लोगोफोर, जोंनि लामाया दासिमबो जोबाखै। दावगालांनो गोबां दं। जोंनि थांखिखौ जाफुंहोनो थाखाय जों बयबो खामानि मावगासिनो आरो सावरायगासिनो। दासिमबो मानो जोंनि हारिया गावजों गावनो गोरोबलायनो हायाखै? जों बेबायदि गामि आरो नखर गारनानै बेसे हाबसोना थाबावनो हाग्राबारियाव? गोजौनि बिथोन, जों मानिना सोलिनांगोन आरो हादरखौ रैखाथि होनायानो जोंनि बिबान। आरो जोंनि खामानि मावनायफ्रा हादोरनि रायजोनि गोरोन्थि नङा, सानसे जाफुंगोन। बेखायनो जों बर' रावखौ फोथांना लाखिनो थाखाय गामि गामि हाबनांगौ आरो बर' रावनि सोमोन्दै गामियाव मेल मिटिं खुंनांगौ।